भिडिअ बानायनो माबा उनाव नायना नायसिगोन आरोना भिडिअ बानायदों दा औ बे खाथिनिफ्राय बानायफै मादि हायो माबायो उनाव माने मा गोदान खालामफिनदो सोरबा खालामोबाबो बेखौ नायनानै जों खालामफिननो हागोन आरो बावोबा बावनो हानाय ना औवानि माबा होनांगौ बाउन्डारि लकड़ी जो लाया था क्या क्या बाबा ने बादन के औवा मानि सिलबरखौ लाबोआ मेना खामि होनांगौ हाया होनबा माइया मोजां ये भी काम पे आएंगे आपका हाँ जब इधर गैप रह गया इसमें डाल देने से हो जाएंगे बे औवा होखायोबा माबा जायोमोन बे थांलामोन ना साइडआव माबाफ्रा समान जानानै थाबायमोन फट'ल' मोनसे गेपहरदो नैखौ दानो थानांगौमोनखाय नोंसोरो साफा माइ गेजेरजों दायो मोनसे फट'बानो रेकर्डनि थाखायल' नालाय माबा थांथावलाय र' नावलै मैगं नायसै अबे खानांगौ लाङाल' फिदेरलि बावनांगौ बेफां दे हमखानांगौ दंखबले बे बायनानै लाबोबाय बायनायबो नङा जाबायलै बेनि बे गायग्राया एखेयानो ना गासिबो एकदम आसि थाइनै बायदि मिथिबायना गायनाय जौनाया नैबेयाव बे मोननै जों खामानिया बाद बाखि जेबो गैयालाय बेना रोङोबा बेनासो गोरलैसिन मोननै मोनथाम आखाइ सोलायनांगौ गैया होनबा बे मोनसेजोंनो हरजोबो आरोखि बे बुस्थुआ बेना नैबे गियारा गियार थाबाय जेनेबा गायनाय बायमोन नों मैया गायबा गायजायोमोन ओमफ्राय फिंगारानो खामानि होआखै बेना औ फिंगारनि बे हायदोब्ला ओरै थाङोबा हायनाङा ओरै थाङोबा बादाब गोलैगोन आरो बेनो गोलैनो रोङा बिदि जाबाय थादों मा जानानै बिदि जालायखो बेबा थाव खम जादों दा हाइद्रलिकआव दङ बेबो बुस्थुआनो दं दानाव बानाय दाना जोबनायाव फिंगारानो थुनो रोंलालाय बोरो मैखोमा जौफेबायसो नामा फाग्लालाय अपना अन लिरदों आं जेबो बानायखायनो फैखाबावनाय ओमफ्राय खर'थिबो गैया मा फैनांगौ बिगोन बोरै मानो बनला फैबाय हाब्रावबा आं हास्लाबनाय नङा होननानै बुंबाय आं खालामग्रोनांगौमोन बाब्राब्ला थारलै दामबा आनदायो दामबा ओरैनो माबा रोङो लांग्रि होननानै गोरोङा ओइ मैखोम लां दंना गैला बेबा सोखाब्रा बार लाबाथाय स्टार्ट जानो मुस्किललै मा मैयानि खयथा हानायसिम खालामदोंब्रा बेजोंनो ओइ साइडजों लादो साइडजों आलि बायनि ओरैजों लादो माइ गायग्रा मेचिन
खोथिया ट्रेक्टर फिसाया माला लायो? सौफैसिगोन बारा गोबाव गैला 15 दिनसो लाबावगोन बायदि होनदों 15 दिनसो गायनाय मानाया बे मैखुनसो माबादों दे हागासिनो हादोल' नोङो मेसिना सौफैखाबायना थारिं-थारिंखौ गालांथों जों गायखांनो फैनानै मिनिबाय जोङो थारिंखौ बोरै खालामनो नायनायसै आरो बे बोरै जायो आलि खनायाव दा नायदो बालिखौ औ हागोन नामा र' नायग्रोनिखौ हाबो सोलोंग्राबा हानाया नङाना औ औ दिनै फाग्ला मोसौखौ फरायसोमो आगे बढ़ो नैबावनो दब्लायसे नायगोन नायदो ना हालथायबा बाम खांनो हागोनलै हनै सेरजों लांखादो ओमफ्राय फावसैदो नैबे नाव बायदिखा नै बा बिदिनोखा मालाय हिसाबनिखा थाफायाबा हानाय नङालै थांफा एसे गुबुंद्राय जाबायथ' ओइ गुबुंद्राय जाबायथ' नायलाय आयु बिराद गुबुं पागला जाना माइया ओंखारनाय नङागोनलै Ini
मा खाट्रा मेसिन गैलाय नामा एबार जासिगोन बे नाव बायदिखा नै अपारेटर गैया सिदा सिदा हो नाव बायदिखा मालाय ना गोदैनि थागथिखा आगे बढ़ो चालू करो फाग्ला गायनायखौनो होआखैबा सालि साप्लिनिसो जाबाय Kuriti, matet fuakshe. Pas training kan alai opas terus ya kan. Mudah gaido. एसे मोजां ट्रेनिं लायाबा जानाय नङा बेखौ कमप्लिकेटेड दङ
बिलाइ माथो बिदिसो गायनांगौ दा बिदि लासै लासै गायनांगौ बिराद मोजां जाबायना खेबसे खेब नामा गायनाया जालांबाय बेबायदि थफा थफा बिराद मोजां गायोथ' नै जाबायब्रा बिदिबा जाबायब्रा नै मोनसे होलांदो दे हाया लस जागोन जाबायमोन ना नै जाबायथ' जायोलै उनाव जागोनलै हानाय नङालै नायनानै फैदोंमोन आं माइ गायनाय खुंखाबोथारबाय